हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव जीएस बिजिरल' बरायबाय। दिनै जोङो सावरायलायनि आरो मोनसे खोथा जेराव BTR एकर्डखौ मावफुंजोबनो हागोन ना हाया बियो मोनसे गिदिर सोंलु जानानै फैदों आरो बेखौ लानानै बिथां बिक्रम दैमारिया मा बुंदों जोङो खेबसे नायनानै लाग्रोनि। राजनिखान जोब्बाय BTR एकर्डनि दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जाला होननानै माइन्स लिरबाय नै होननाय लोगो लोगोनो जोब्बाय। आंथ' गोबां लिडारफोर दं IAS अफिसार SS अफिसारफोरजों रायलायबाय बेनो फाइनाल मेसेजबो हरबाय बेनो फाइनाल कुनु ड्राफ्ट नङा बे फाइनाल माइनुटसो बियो। बेवहाय बिक्रम दैमारिया रोखायै बुंदों जे बिथाङा BTR एकर्डखौ मावनो थांनायावहाय माबायदि प्रब्लेमफोर फैदों जेंना जेंसिफोर फैदों बिनि सायाव बिथाङा गोलाव मोनसे प्रेस मिट लानानै फैदोंमोन। दायो आङो बे प्रेस मिट लानायावहाय बिथाङा मोनसे माइनुट लादोंमोन बे माइनुटनि सोमोन्दैनो आङो बेवहाय गोलावै सावरायनि। दायो बिथां बिक्रम दैमारि लानाय बे माइनुटआवहाय बेफोरनो लिरनाय दङ जे मा जायो BTR एकर्डखौ खालामबाय एबा जिकुनु एकर्डखौ खालामबाय खालामखांनायनि उनावहाय खालामनाया सोर खालामो खालामनाया जाहैबाय दैदेनगिरिफोर खालामो आरो बेवहाय मिनिस्टारफोर थायो नाथाय खामानिखौ सोर मावो खामानिखौ मावो होनोबा IAS IPS बिथांमोननि बे एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनि मानसिफ्रासो खामानिखौ मावो। बेनिखायनो बे एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनि मानसिफ्रा 3 जानुवारि 2024 बेवहाय मोनसे बिथांमोना जुथुमदोंमोन। बेवहाय बिथांमोना बे 2020 आवहाय जि बर'नि एकर्ड साइन जाबाय बेनि सोमोन्दैनो सावरायदों माया मावफुंजागोन माया खारन बर'नि संगठनाबो बिथांमोनखौ बुंहैबाय थादों जे नोंथांमोना BTR एकर्डखौ मावफुंजोबनांगौ होननानै। नाथाय बिनि गेजेरावहाय माया मावफुंजागोन माया मावफुंजाया आरो मावफुंजायाबा मानो मावफुंजाया बेखौ बिथांमोना सावरायदों। बेवहाय बिथांमोना गासिबो मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनि मानसि पलिटिकल लेभेलनि मानसि नङा। पलिटिकल लेभेलनि मानसिया जाहैबाय बे मिनिस्टारफोरा। जोङो बेवहाय नुगोन जे नम्बर 1 श्री अजय कुमार बाहिलिया इउनियन हम सेक्रेटारि चेयारमेन बिथाङाबो बेवहाय दङमोन। जाय मानसिफोरा बे मिटिङावहाय दंमोन बिथांमोना बेवहाय दङ। नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै नायबानो नुलांगोन। दायो जोङो सावरायलांनोसै माया जागोन माया जाया BTR एकर्डआवहाय माया इमप्लिमेन्ट जागोन माया इमप्लिमेन्ट जाया बेफोरखौ जोङो सावरायलांनि। दायो जोङो बेवहाय नुगोन जे माइनुट्स अफ द मिटिं हेल्ड अन 3 जानुवारि 2024 12 PM आवहाय बियो माइनुटखौ 12 PM आवहाय बे माइनुटनि सोमोन्दै बेवहाय सावरायनाय जादोंमोन। जेब्ला बे माइनुटखौ सावरायदोंमोन बेवहाय सोर दंमोन फार्स्टआवहाय बेवहाय आङो माखासे मानसिफोरखौ बेवहाय होनायखौ मख'नि। चेयारमेन अफ इउनियन हम सेक्रेटारि बिथाङा दङमोन आरो नेक्स्टआवहाय दङमोन बे जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आरो स्टेट गभर्नमेन्टआव सोर दंमोन चिफ सेक्रेटारि दङमोन आरो एडिशनेल चिफ सेक्रेटारि दङमोन बिथांमोना। आरो बिथांमोना फिजिकेलि बेयाव थांनानै सावरायाखै बेखौ भिडिअ कल एबा भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बिथांमोना सावरायदों। दा बेवहाय जोङो सावरायलांनि। फार्स्टआवहाय दङ मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स बेवहाय मा बुंदों बर' कचारी लिभिं इन कार्बि आंलं एन्ड डिमा हासाव डिस्ट्रिक्ट इन द ST हिल्स लिस्ट अफ आसाम। जेरावहाय BTC एकर्डआवबो बेखौनो बुंदोंमोन जे ट्राइबेलफोर जायफ्रा डिमा हासाव आरो कार्बि आंलंआवहाय दङ बर' एकर्ड जायखौ BTC एकर्डमोन सिगाङावहाय बेयावहायबो लिरनाय दङ जे ट्राइबेलफोर जायफ्रा डिमा हासाव आरो कार्बि आंलंआव दङ बिथांमोननो ST स्टेटास होनांगौ ST हिल स्टेटास। दायोथ' जोङो बेयावहाय आसामनि सिङावनो जोंबो दङ बेवहाय जोङो BTAD एबा BTR आवहाय जोङो प्लेन्स थेवबो जोङो ST मोनदों। नाथाय बेवहाय जोङो डिमा हासाव आरो कार्बि आंलंआव थानाय बर'फ्रा दायो ST नङा बिथांमोना मानोना हिल्सआव गोलैयो। बेनिखायनो बेखौ BTC एकर्ड आरो दायो BTR एकर्डआवबो फिन खेबसेबाव रायखांदों नाथाय बियो इमप्लिमेन्ट जानाय नङा होननानै बुंदों। मानो थाखाय इमप्लिमेन्ट जानाय नङा राज्यो सभायावहायनो बियो बिला पेन्डिं जानानै दंबाय थायो आरो बे बिलखौ बे ट्राइबेल मिनिस्टारानो एबा ट्राइबेल मिनिस्ट्रिनि सिङाव थानाय मानसिफोरानो बुंदों बे एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनि मानसिफोरा जे बियो बिला पेन्डिं दङ मानो थाखाय बियो पेन्डिं दङ बेखौ फिन खेबसेबाव नायबिजिरनानै बेखौ बिलखौ पास खालामफिननांगौ एबा राज्यो सभा एबा लक सभायावहाय बेखौ फिन खेबसेबावहाय बेखौ पास खालामफिननांगौ होननानै बिथांमोना बुंदों। दा अर्थात बियो बिला पास जायासै एबा पास जानाय नङा बेखौ फिन खेबसे नायफिननांगोन होननानै बेवहाय बुंदों। आरो दा नेक्स्टआवहाय मा सावरायदों बिथांमोना मिनिस्ट्रि अफ कालचारनिफ्राय मा फैदों जे उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मोनसे कालचारेल कमप्लेक्स काम सेन्टार अफ एक्सिलेन्स बेखौ बहा बानायनांगौ थुलुंगाफुरि फोथारावहाय बेखौ क'क्राझारावहाय बानायनांगौमोन। बेबायदियै
सुक्तियावहाय लिरनाय दङ नाथाय बेखौ मावनो हानाय नङा होननानै बुंदों मानोना बियो टेगर कालचारेल कमप्लेक्स स्किमावहाय बियो गोलैया होननानै बुंदों बिनि थाखायनो बेखौबो मावनाय जानाय नङा होननानै बुंदों जुदि गभर्नमेन्ट अफ आसाम GOI बे गभर्नमेन्ट अफ आसामा बेखौ खेबसे आरो फरवार्ड खालामनो होदोंमोन थेवबो बियो जानाय नङा होननानै बेवहाय बुंदों आरो बेवहाय मोननै इउनिभारसिटिनि खोथा बुंदों जेराव नम्बर 3 आवहाय डिपार्टमेन्ट अफ हायर एजुकेशना बिनि सायावहाय मा बुंदों बे हायर एजुकेशननि डिपार्टमेन्टआ बेवहाय मा बुंदों रिजनल केम्पास अफ इन्दिरा गान्धी नेशनल ट्राइबेल यूनिवर्सिटी एट भेरिकुन्डआवहाय मोनसे ट्राइबेल यूनिवर्सिटी जानांगौमोन बे इन्दिरा गान्धी नेशनल ट्राइबेल यूनिवर्सिटीनि नामावहाय बेबो जानाय नङा होननानै बुंदों मा बुंदों बेवहाय जे तेजपुरावनो दंखायो मोनसे यूनिवर्सिटी इन्दिरा गान्धी नेशनल ट्राइबेल यूनिवर्सिटीया बियो मणिपुरावनो दंखायो होननानै बुंदों बे मणिपुराव दंखायोखाय बियो इन्दिरा गान्धी नेशनल ट्राइबेल यूनिवर्सिटीया आरो खेबसेबाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि भेरिकुन्डआवहाय बियो जानाय नङा होननानै बेखौ एस्टाब्लिश खालामजानाय नङा होननानै बुंदों दायो नेक्स्टआवहाय बे सिङावनो उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल यूनिवर्सिटी एट बर्मा बाक्सा डिस्ट्रिक्टआवहाय बेयो एनेक्सार 2 MOS 2020 यावहाय बियो साइन खालामजादोंमोन जायखौ BTR सुक्ति होनो बेवहाय गासिबो दङ दा बेबो जानाय नङा होननानै बुंदों मानोना बेबायदि ट्राइबेल यूनिवर्सिटीया एबा माखासे यूनिवर्सिटीया बियो तेजपुरावनो दंखायो जाय तेजपुरा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खाथियावनो दङ बेनिखायनो बेखौबो मावजानाय नङा होननानै बिथांमोना बुंहरदों दायो आरो नेक्स्टफोरावहाय मा दंबावो जोङो नायलांनि आरो दहाय आं मख'नाय बायदि जे ट्राइबेल यूनिवर्सिटी जानाय नङा नाथाय बर'फोरा जि ट्राइबेल बिनि थाखायनो ट्राइबेल यूनिवर्सिटी नांगौ इन्दिरा गान्धी नेशनल ट्राइबेल यूनिवर्सिटी किन्तु बे तेजपुर यूनिवर्सिटीयावनो ट्राइबेलनि सोमोन्दै फरायनो थाखाय कर्सफोर बानायनानै होननानै बेवहाय बुंदों नाथाय बर'नि जायगायावसो नांगौमोन बे तेजपुराव दंखायो बे मोनसे साननांगौ जानानै फैदों आरो नेक्स्टआव दङ नेशनेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि NIT एट उदालगुरि बेखौ उदालगुरियाव गायसननांगौ होननानै बिथांमोना MOS आवहाय लिरदोंमोन आरो बे नेशनेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि उदालगुरियाव गायसननांगौआ मा जाहैखो बियो जे बियो सिगाङावनो सिलचरावहाय मोनसे NIT दंखायो जाय NITआ मोजाङैनो सोलिबाय थागासिनो बिनिखायनो बेखौ गायसननाय जानाय नंला होननानै बुंदों आरो गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्टखौ बिथांमोना बुंहरदोंमोन जे नोंथांमोना मा कारनावहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय आरो मोनसेबाव NIT गायसननानै होनांगौ मा पेरामिटार्सनि सिङावहाय मा कारननि थाखाय बेखौ गायसननांगौ बेखौ रोखायै बुंनानै हर जोङो जाहाथे बेवहाय फिन खेबसेबाव जोङो सावरायनो हायो होननानै बिथांमोना बेवहाय लिरनानै होदों दा आसाम गभर्नमेन्टआ साबमिट खालामदोंना खालामाखै बेखौथ' बेवहाय लिरनाय गैया नाथाय इसिबाङा लिरनाय दङ जे बेखौ आसाम गभर्नमेन्टआ फिन खेबसेबाव साबमिट खालामनांगौमोन बियो जिअग्राफिकेल कन्डिशननि सायावहाय बा कालचारनि सायावहाय जिखुनु सायावहाय बेखौ मा पेरामिटार्स एबा मा कारननि थाखाय साबमिट खालामनांगौमोन बेनि सोमोन्दै बेवहाय आसाम गभर्नमेन्टखौ बिथोन हरदों बिथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आरो मोनसेबाव इडुकेशननिनो सोमोन्दै बेवहाय मा बुंदों डाइरेक्टरेट अफ स्कुल इडुकेशन DSE बेवहाय मा बुंदों एडिशनेल नवोदय विद्यालय BTAD एरियायावहाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मोनसे नवोदय विद्यालय गायसननानै बावनानै होनांगौ होननानै बुंदों नाथाय बिथांमोना मा होनदों जे बे नवोदय विद्यालय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवहाय बेयाव गायसनजानाय नङा होननानै बुंदों बेखौ आसाम गभर्नमेन्टखौ माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेवहाय मा बुंदों जे बिथांमोना मा कन्डिशननि थाखाय बेवहाय नवोदय विद्यालय गायसननांगौ बेफोरखौ रोखायै आसाम गभर्नमेन्टआ फिन खेबसेबाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो माखासे खोथाफोरखौ बुंहरफिननांगौ एबा बिथांमोना खोन्थाहरफिननांगौ होननानै बिथांमोना आरो खेबसेबाव बुंहरदोंमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दायो जोङो नेक्स्टआव सावरायलायनि डिपार्टमेन्ट अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारनिफ्राय दा बेवहाय बिथांमोना बुंदों नर्थ इस्ट रिजनल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स जायखौ नेरेम्स होननानै बुङो बेखौ रौमारि चिराङावहाय गायसननांगौ होननानै बिथांमोना बुंदों आरो माने बियो एकर्डआवहाय लिरनाय दङ नाथाय बिथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मा बुंदों जे नर्थ इस्ट रिजनल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स बेफोरबायदि मेडिकेल साइन्सआ इम्फालाव मोनसे दंखायो रिजनल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्सआ बियो इम्फालाव दंखायो मणिपुरावहाय दंखायो आरो मोनसेबाव एम्सआ गुवाहाटीयावहाय फांसनिं जागासिनो बे सोलिगासिनो मोजाङै आरो बेवहाय मा जादों गुवाहाटीयावहाय एम्सआवहाय बेवहाय माखासे फेकाल्टिखौनो मोना माने जोंनियावहाय मा जायो इन्डियायावहायनो डक्टरानो बहुत खम जेराव मोनसे हस्पिटालावहाय जुदि सासे डक्टरा मावदोंबा आरो गुबुन हस्पिटालावहाय बे सासे डक्टरानो मावहैनाङो सासे डक्टरानो मोनथाम मोनब्रै
हस्पिटालावहाय मावहैयो आरो गावनि चेम्बारावबो बिथांमोना मावहैनांगौ गोनां जायो बेबायदि डक्टरनि सर्टेज दङ बेवहाय बिनिखायनो बुंनो फेकाल्टियानो गैया होननानै एम्सआवबो आरो जुदि मोनसे हस्पिटाल खुलिबावोबा चिराङावहाय बेवहाय आरो मा कन्डिशन जाबावगोन डक्टरफ्रा बहुत खम जागोन होननानै बेवहाय बुंदों आरो बेवहाय मा लिरबावदों जे आसाम गभर्नमेन्ट अफ आसामा मा कारनावहाय आरो माबायदियै बेवहाय बे मेडिकेल साइन्स नेशनेल इन्स्टिट्युट अफ बेवहाय नर्थ इस्ट रिजनल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स रौमारियाव बेखौ गायसननांगौ माबायदि बेवहाय डक्टरफ्रा फुलफिल जागोन आरो खाथियाव दङबाबो जोङो माबायदि बेवहाय मानो थाखाय गायसननांगौ बेखौ रोखायै बुंहरनो थाखाय आसाम गभर्नमेन्टखौ खावलायदों बिथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आरो नेक्स्टआवहाय नम्बर 6 आवहाय जोङो नायनो डिपार्टमेन्ट अफ स्पर्ट्सनिफ्राय मा बुंहरदों जे एकर्डआवहाय दंमोन जे स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया साइ मोनसे गायसननांगौ उदालगुरियावहाय बाक्सायाव आरो चिराङावहाय आरो मोनसे बुंबावदों जे नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि गायसननांगौ उदालगुरियावहाय नाथाय बेवहाय मा बुंदों जे नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटिया खाथियाव दङ इम्फालाव बेबो मणिपुरावहाय बेनिखायनो बेखौ गायसननो जानाय नङा होननानै बुंदों मानोना बेवहाय बुंदों जे बै इम्फालावहाय गायसननो मणिपुरावहाय गायसननो थाखाय बेवहाय 185 crore अलरेडि बेवहाय हरखाबाय सिगाङावनो दायो बिनि थाखायनो गायसननाय जानाय नङा होनना बुंदों आरो इनडोर स्टेडियाम उदालगुरियावहाय बेवहाय गायसननांगौ होनना बुंदों नाथाय बेवहाय बाजेटनि खोथा दङ होननानै बेवहाय फोरमायदों आरो खेलो इन्डिया सेन्टार्स बेखौ गायसनगोन होननानै बुंदों बिनि थाखायनो बेफोरखौ गायसननाय जानाय नङा होननानै बेवहाय फोरमायदों आरो नेक्स्टआवहाय नम्बर 7 आवहाय मा बुंदों मिनिस्ट्रि अफ डेभलपमेन्ट अफ नर्थ इस्ट रिजन बड'लेण्ड गेस्ट हाउस एट बेंगालुरु बेखौ बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायनांगौ बेंगालुरुआवहाय सोर बानायगोन मिनिस्ट्रि अफ डेभलपमेन्ट अफ नर्थ इस्ट रिजन बेवहायबो मा बुंदों जे बे बेंगालुरुआवहाय बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायनांगौआ बियो बड' एकर्ड माने BTR एकर्डआवहाय बियो मेनसन खालामनाय जायाखै होननानै बेखौ बुंदों एबा बियो बे एकर्डनि बाहागो नङा होननानै बेवहाय बुंदों आरो बिनि थाखायनो बेखौ बानायनो थाखाय पारमिसन होनाय जानाय नङा होननानै बुंदों आरो बियो मोनसे नेगेटिभ लिस्टआवहाय नेगेटिभ माने बियो गैया होननानै बुंदों आरो बे एकर्डआवहाय लिरनाय गैया होननानै बुंदों आरो डेभलपमेन्ट अफ नर्थ इस्ट रिजनहा 461 crore बिथांमोना मोनसे पेकेज दङ एबा बेलेन्स दङ होनना बिथांमोना बुंदों जे नर्थ इस्टनि थाखाय आसामनि थाखाय बिथांमोना मावनो गोनां खामानि होननानै बुंदों बेवहाय 461 crore बिथांमोना गोबां खामानि मावगोन आसामावहाय होननानै बेवहाय फोरमायदों दायो नम्बर 8 आवहाय मा बुंदों मिनिस्ट्रि अफ रेलवेआ मा बुंदों रेलवे कच फेक्टरि इन BTR आवहाय रेलवे कच फेक्टरि रेलवे डाबा फेक्टरि बानायनांगौ होननानै बेवहाय मेनसन खालामनानै होदोंमोन एकर्डआवहाय नाथाय बेवहाय मा बुंदों जे रेलवे कच एबा रेलवेनि डाबा बानायनांगौनि खोथायावहाय जे रेलवेनि डाबा बानायग्रायाथ' बङाइगावआव मोनसे दंखायो बिनिखायनो रेलवेनि डाबाफोर बानायनांगौ रेलवेनि माखासे पार्ट्सफोर बानायनांगौ बिनि इसिबां माने गोनांथि गैया आरो बिनि गोनांथि दङबा बे बङाइगावनि रेलवे कच फेक्टरियानो बानायजोबखायो होननानै बुंदों आरो बेखौ आपग्रेड खालामनो एबा साबसिन खालामनो थाखाय 125 crore बेवहाय हरखाबाय होननानै बुंदों आरो माखासे पाइपलाइननि खामानिनि थाखाय 53 crore हरखाबाय होननानै बुंदों आरो बिनि थाखायनो BTAD एरियायावहाय बेखौ बानायनो जानाय नङा एबा जेबो प्लान गैया होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बिनिखायनो बेयाव एकर्डआवहाय थानायलाय जे रेलवे कच फेक्टरि बानायनांगौ BTR एरियायाव होननानै थानायलाय बिनिखायनो BTR एरियायावहाय माबाफोर जुदि बेलेग एडिशनेल फेसिलिटि एबा गुबुन फेसिलिटि रेलवे डिपार्टमेन्टनिफ्राय बानायनो हायोबा बानायगोन होननानै बिथांमोना बेवहाय फोरमायदों नम्बर 9 आवहाय जोबथायावहाय बिथांमोना मा बुंदों डिपार्टमेन्ट अफ मिलिटारि एफेयार्स माने मिलिटारि डिफेन्सनिफ्राय बिथांमोना मा बुंदों बर' युथफोर जायफ्रा सेंग्राफोर बिथांमोना जायफ्रा आर्मि पारामिलिटारि पुलिस बेफोरावहाय हाबनो हानायनि एबा सुबिदा मोननायनि खोथा बेवहाय बुंदोंमोन एकर्डआवहाय दा बेवहाय बिथांमोना मा फोरमायदों जे आर्मि पारामिलिटारि बेफोरबायदियावहाय हरनो थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं जागासिनो होननानै बेवहाय बुंदों माने बिथांमोनखौ रिक्रुट खालामनो एबा बिथांमोनखौ साख्रियाव सोनो थाखाय बिथांमोनखौ ट्रेनिं होग्रोयो फार्स्टआवहाय बिनिफ्राय एप्लाइ खालामो बिनिफ्राय एग्जामफोर होयो बेबायदि सुबिदा बिथांमोना खालामनानै होदों प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं एबा जाहाथे बिथांमोना
कम्पिटिशनावहाय एबा एग्जामावहाय पास जानो हायो बिनि थाखाय बिथांमोनखौ ट्रेनिं होनाय जादों होननानै बेवहाय बुंदों आरो बिनि थाखायनो 8 रिक्रुटमेन्ट रिलिज जाखांबाय 8टा जाखांबाय रिक्रुटमेन्ट रिलिज जेरावहाय जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा बेवहाय थांनानै बाहागो लाहैदोंमोन आरो ट्रेनिं लाहैदोंमोन जाहाथे एग्जामाव पास जायो अग्निवीरनि थाखाय 2 आरो 332 अग्निवीर्सफोरा सेलेक्ट जाबाय BTR निफ्राय 105 persons were trained in pre-recruitment training at उदालगुरियावनो 105 जन बेवहाय ट्रेनिं लाहैदोंमोन होननानै बेवहाय फोरमायदों आरो डिपार्टमेन्ट अफ मिलिटारि अफेयार्सआ बेवहाय मा बुंदोंमोन जे बिथांमोना आसाम सरकारखौ बुंहरदों जे जाहाथे BTR रिजन BTR एरियानि मानसिफोरा डिफेन्सआवहाय मोनो साख्रिफोर मोनो बिनि थाखाय खामानि माव होननानै आसाम गभर्नमेन्टखौ बिथांमोना बुंहरदों आरो मोनसे खोथा बुंबावदों जे पुलिसनि थाखाय पुलिस सेकेन्ड डिभिजन मिनिस्ट्रि अफ होम अफेयार्सआ मा बुंदों जे 76 प्रि रिक्रुटमेन्ट रिलिजआ जाखांबाय जेरावहाय 11,989 बर' सेंग्रा सिख्लाफ्रा बेवहाय बाहागो लाहैदोंमोन होननानै बिथांमोना फोरमायदों जोबथारनायाव बिथांमोना मोनसे खोथाखौ बुंदों जे आमेन्डमेन्ट टु आर्टिकल 280 खौ आमेन्डमेन्ट खालामनो आर्टिकल 280 आवहाय मा दङ जे सेन्टारनिफ्राय स्टेटआवहाय माखासे मोनसे फाइनेन्स कमिसन दानो हायो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया भारतनि प्रेसिडेन्टआ फाइनेन्स कमिसन दानो हायो जाहाथे सेन्टारनिफ्राय जि फैसा फैयो स्टेटआवहाय बियो बारासिन हरनो हायो एबा स्टेटआवहाय जि फैसा दङ बेखौ गुबुन गुबुन काउन्सिलनो हरनो हायो जेरै BTC बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एबा राभा हासं काउन्सिल एबा कार्बि काउन्सिलफोरनो बेबायदिनो माखासे काउन्सिलफोरनो बिथांमोना फैसाखौ हरनो हायो एबा सेन्टारनिफ्राय डाइरेक्ट काउन्सिलावहाय फैसाखौ माखासे हरनो हायो बिनि थाखाय बेखौ आमेन्डमेन्ट खालामनांगौ होननानै बुंदों आर्टिकल 280 खौ आरो 6 शेड्युल कन्स्टिटिउसननि 6 शेड्युलावहाय मा दङ ट्राइबेल एरियानि खोथाखौ बेवहाय मेनसन खालामनाय दङ जे बियो ट्राइबेल एरिया होननानै बेखौ बेंनायनि थाखाय माखासे प्रोभिजन्सफोर दङ बेखौ आमेन्डमेन्ट खालामनो थाखाय बिथांमोना बुंदों आरो इनक्लुजन अफ लिस्ट अफ एडिशनेल साबजेक्ट्स इन एनेक्सार 1 माखासे साबजेक्ट्सफोरखौ एनेक्सार 1 आवहाय सिगांनि MOS आवहाय जोङो एकर्ड खालामनायावहाय बेवहाय माखासे आरो साबजेक्ट्सफोर सोबावनो थाखाय बुंदों आरो रिहेबिलिटेशन अफ केडार्स एज पर क्लज 9.2 अफ MOS केडारफोरा सोर NDFनि केडारफोर जाय बिथांमोना दायो हाथियार दोनथ'बाय आरो बिथांमोननि थाखाय रिहेबिलिटेशन एबा बिथांमोना पुनर खेबसेबाव आरो नखर दाफिननानै थांनानै थानो हायो बिनि थाखाय माखासे पेकेजफोर हरनाय आरो सुबिदाफोर हरनाय बिनि थाखाय बेवहाय सावरायनाय जादों 10 आवहाय आरो बेवहाय मा बुंदों जे बिथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दाखालि मिटिंआवहाय बेवहाय मा सावरायखो जे अल्टारेशन अफ एरिया अफ BTAD एरियाखौ दानख'नाय आरो सोसननाय हाबनाय आरो ओंखारनाय बिनि थाखाय खेबनै सावरायबाय बिथांमोना आरो खेबनै रिपर्ट लाबाय बेखौ फाइनाल रिपर्ट लानो थाखाय एबा फाइनाल रिकमेन्डेशन बबेखौ दानख'गोन बबेखौ सोगोन बेखौ फाइनाल रिकमेन्डेशन लानो थाखाय बेखौ एसे टाइम लाबावगोन होननानै बिथांमोना बुंदों बे जाय टाइमखौ बिथांमोना बुंदों जे सेप्टेम्बरनि 30 आवहाय 2024 नि सेप्टेम्बरनि 30 आवहाय सिमहालागै बेखौ लांनांगोन बे टाइमखौ लांनांगोन बिनि उनावसो बेखौ डिसिजन लानो हागोन बे समसिम बिथांमोना टाइम होदों आरो सेप्टेम्बरनि 30 खौ आरो बेवहाय मा बुंदों NDFनि केडारफोरनि थाखाय रिहेबिलिटेशन एबा पुनर खेबसेबाव थांनानै थाफिननो थाखाय न'आव थांनानै थाफिननो थाखाय बिथांमोननो इम्पॉर्टेंट स्किल डेभलपमेन्टनि थाखाय बिथांमोननो माखासे कोर्स होगोन ट्रेनिं होगोन आरो इकोनॉमिक एक्टिविटीज बेफार फालांगि माबायदि खालामनानै जानो हागोन बेनि थाखाय माखासे ट्रेनिं होगोन इकोनॉमिकली बिथांमोना रांखावरियावहाय बिथांमोना गसंनानै थांनानै थानो हायो आरो बिथांमोननो बिनि थाखाय लोन होगोन आरो फिक्स डिपॉजिट होगोन लोन मानेथ' सुख'नांगोन बिथांमोना आरो फिक्स डिपॉजिट मानेथ' फैसाखौ दोनबाय थानांगोन बेवहाय बेबायदि माखासे बिथांमोननो सहाय होनांगोन ना मा होनांगोन बेखौ जोंथ' बुंनो हाला नाथाय बेथ' मोनसे NDFनि थाखाय बेबायदि खालामनाया मोजां जादों ना गाज्रि जादों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै होगोन दा नोंथांमोना बेवहाय नुनो हाबाय जे माबायदियै जोंनि BTR एकर्डखौ साइन खालामनानै फैदों नाथाय बेवहाय माखासे कन्डिशन्सफोर दङ जायनि थाखाय बेखौ मावफुंनो हाया होननानै आरो मावफुंनो हायोबा मावफुंनांगौब्ला मानो थाखाय मावफुंनांगौ होननानै आसाम गभर्नमेन्टआ बेवहाय रिप्लाइ हरनांगौ होननानै गोबांथा जोङो सावरायबाय आरो मावफुंजोबनांगौबा माबायदि जालांगोन जोङो इयुननि समाव बेखौ नुबाय थागोन नाथाय एकर्डखौ खालामखांनायनि उनावबो माबायदियै जोंनि बर'फ्रा जे
थांबाय थानांगौ सावरायहैबाय थानांगौ सिगाङावबो आं मोनसे भिडिअ होखांबाय बेखौ आङो नोंथांमोननो बे डिसक्रिपसनाव होनानै होगोन एबा बेयाव आइकनाव नोंथांमोना थुबा बेखौ मोनगोन बेखौ जोङो सावरायहैबाय थानांगौ बर'फ्रा आरो सावरायहैनायनि उनावबो जोङो मा मोनदों बेखौथ' जोङो जोंनि मेगनजोंनो नुगासिनो आरो BTR Accordनि सोमोन्दै नोंथांमोना जुदि मिथियाब्ला एबा मोजाङै मिथियाबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो हागोन बेखौबो आङो डिसक्रिपसनाव लिंकआव होनानै होगोन स' लोगोफोर भिडिअ एसेनोसै दिनैनि थाखाय गोजोन्थों